हेल' लोगोफोर एसे टाइम पास ओरैनो साहा बागान भिडिअ बानायलाबायनो होननानै फैनाय जाबाय आरोना। मानो होनबा टाइमाबो एसे फ्रि नालाय टाइम फ्रि समावनो एसे बानायनानै लाखायाबा बेरायनानै लाखायाबा जाया। आरोथ' जोंहा साननै सुटि मोननो थांगासिनो दङ 30-31 थारिख। बिनि उनाव बहा थांनाय जायो नायसै लोगोफोर। बहाय थांनोब्रा लोगोफोर बेरायहैनाय मानि थाखा खरस जानाय। ओरैनो आजिखालि फैसा थाखाखौनो थोआखा आरो बेरायनाय मानि फैसा खरस जानाय। मालायफोर बायदि टाउन सहर बेरायबाय थानो हाया। गोजान दार्जिलिं फुनसिलिं शिलं मेघालय बेफोरबायदियाव जोंहा थाबाय था गामिनि मानसि गामियावनो। बावखुंग्रि हाजोआव सोर गाखोयो सोर फैयो एसे कमेन्ट खालायलायबानो जाबाय गाइसमोन। जोंनाथ' बावखुंग्रि गुदियावनो नालाय खाथियावनो आरो बावखुंग्रि खाथियावनो। ओरै बावखुंग्रि ओरै नारजां बुरि आबै-आबौ हाजो मोननैनि गेजेरावनो जायो जोंना लोगोफोर गामिया। दा बेनो आरोना। दे अब्ला लोगोफोर बाय। हेल' गुड मर्निं गाइस। नै जाखांबाय लोंखांबाय एबार हाजिरायाव थांनो ओंखारलायबाय आरोना। नायलांबाय था नोंथांमोना। बाबा मामिखौ खदाल लायनो होनदो। खदालफ्रा लाबो माबा दोनफै खाथियाव। आंहा खामानि मावनोसै। आंहा खामानि मावनोसै हाजिरा। खदालफ्रा लाबो। मावाबा मोनजायो नामा हाजिरा मावाबा मोनजायो नामा ना जेरै हाजिरा मावैसै लाबो माबाफ्रा रुवाफ्रा। जाखां लोंखां रेडि जालायबाय लोगोफोर थांनो। माथो खालायनो नङा होमबा हाजिरा मावनानै जानांगोन उफाय गैया। सोरथो जाहोफैनो नङा होमबा। मा ओंख्रिमोनलाय जेरै खिन्थाहरलाय। मा ओंख्रिमोनलाय दाउदै ओमफ्राय दालि ओमफ्राय बावबाय। बेसर फाजा ओमफ्राय बानलु संख्रि हालदै मस्ला ओमफ्राय ओंखाम जानायजों लोगोसे दै। दाबो गय हानखा नामा। गय हानदों लोगोफोर थिनो। फिसाजोखौबो खिन्थानांगौनो ओंखाम जागासिनो दं नै फिसाजोआ। जागासिनो दङ दाबो जाखाङाखै फिसाजोआ। जोंहा आरो जाखांलाय लांबाय। गय जानोसै लोगोफोर अब्ला दे दोनथ'नोसै दे।